खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सा जौसेनिबो बांसिन बिपिएफनि आइजोफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। नंगौ बे समाव बिपिएफ दोलोनि गेदेर खहा बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सान गैलिया। बेखौ नोजोर होनानैनो मोनफ्रोमबो हान्जानि गेजेराव दोलो सोलायनाया सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो मैया एबा 18 जुलाइ खालि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय सरायखला पार्ट 1 गामिनि बिपिएफ हान्जाखौ मदद होगिरि सुबुंफोरा मैया क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लोगो आफादगिरि रुधिर दैमारिनि नुजाथिनायाव इउपिपिएल हान्जायाव गासै सा जौसेनिबो बारा आइजोफोरा जयेन जादों। बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, इउपिपिएल मिडिया सेलनि मासिगिरि हान्थिगिरि नार्जारि, इउपिपिएल हान्जानि बुथ मेनेजमेन्ट चिफ कनभेनार ब्रज कुमार बसुमतारी, सालाकाथि बियाबनि लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि मनमोहन हाज'वारि, नेहाथारि आइला मोसाहारि, सालाकाथि ब्लक आइजो कमिटिनि आफादगिरि सुमित्रा नार्जारि आरो सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों।